आंनि मुङा हायना मुसाहारि आं बड'ल एकाडेमियाव फरायो आं देग्लायनि 2024नि मेट्रिक आनजादाव गासै 85.33 जौखोन्दो मोननानै डिस्ट्रिक्टआव थांदों आरो आङो सानबावोमोन एसे मोनबा मोजां जाबावगौमोन थेवब्लाबो आं उनाव नाजाबावगोन बिदिनो आरो नोंनि रिजाल्टजों नों दा गोजोननाय दं गोजोननाय दं ओमफ्राय एसे नांबावगौमोन आरो आं गासै मोनबा साबजेक्टआव लेटार मोनदों मेथ्सआव आं एसे आन्दायहैनाय जादों आं फरिखायाव लिरनाया लिरजोबदोंमोन ओमफ्राय मोनसे फुल सानो हागौ 75 नांबावगौमोन आं दा क'क्राझार इउएनआव लादों माबायदि फरायनानै नों बेबायदि जाफुंसारनो माबायदि फराया नोङो आनजादनि सिगां आं आनजादनि सिगां शेड्युल बानायखादों आरो बेसेबां फरायनांगौ गासै सानावबो गासै 12 आवार फरायोमोन आरो न'आव सानमोना औ 12 आवार गासै सानमोना ओमफ्राय आं डक्टर जानो सानदों आरो बेयावनो इउएनआवनो फरायनोसै ओमफ्राय बिनि उनाव निट होनोसै साइन्सआव गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371